Kenali Fatgiri nih logoफोर deh नोंथाङाबो नोंबो गिबि-गिबियावनो खामनि महर आरो सिनायथिखौ नायनानै खामनि महर आरो सिनायथिखौ नायनानै गासै मोनबेसे बाहागो राननो हादों आरो बिनि बिदिन्थिखौ फारियै होलांदों मोनगु बाहागो राननो हादों दा बिनि बिदिन्थि होलाय दंफां खोमा दुवा फिनजाब संसार गुदुं ना दायो बुं नोङो बागुरुम्बा मेथाइ दामनायाव मोनबेसे बिसान आरो मोनबेसे बोखावथिखौ जों मोननो हायोमोन बेखौ मोननो हायोमोन ना दा बिनि फर्मुलाखौ रोजाबना दिन्थिलाय दे दायो नों बुं खामनि रिंसारथि फारिखौ जों मोनबेसे बाहागोआव मोननो हादोंमोन आरो बेफोर मा मा फारि बुंनाय दाइनथा दायो बुं नोङो आगदाथिं थानाय गासै खामनि सोदोबफोरा माया क्लज माया अपेन बेखौ फारि बुंलां आरो आगसिथिं थानायखौ बुं गोमा अपेन मोना क्लज खुगा क्लज दायो बुं नोङो गाहाय गेलेथाय मेन एक्सारसाइज खामनि बेखौ फारि बुंलाङो दायो नों बुं मोसाग्लांनायनि फर्मुलाखौ रोजाब दायो नोङो बैसागुनि थालखौ रोजाबलाय आरजनि थाल दे ओमफ्राय दायो नों बुं दे नों एगजामपोल लास्ट देखायलांलाय खामनि महर आरो सिनायथिखौ नायनानै जों मोनगु बाहागोआव राननो हादोंमोन दा अब्ला मा माखौ लानानै मोनगु जादों फारियै देखायलांलाय दंफां ओमफ्राय देवान बे होग्रा बे खोमा बे हेबखन बे फिनजाब बे फाथाल बे खामखि ओमफ्राय संसार गुदुङा जेखि जाया दं आरो ना थिग दङ दायो नों बुं खामखौ नोङो मा गोसो जानानै मा साननानै सोलोंलाबायदो हारिनि हारिमु सिनायथिखौ लाखिनो ना आरो गैला थिग दं दा नोङो खामखौ सोलोंनानै माबायदि मोनदों
मोजां मोनदों रोंनाय मोनदों ना मोनाखै हानो मोनदों दा लास्ट नों बुंलांदो नोंनि गोसो बायदि जायखिजाया मोनसे खामनि थाल बुंनानै खामनि थाल जायखिजाया मोनसे